सुजित नर बिथांमोननि गेजेरजों बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस थुलुस थासारि सोमजिबाय। सन्मान मान थाखा फैसा गारि गुरा मोननायफ्रा दिनै हाग्रामाखौ गारना थांदों। बिसोर जाबाय सेल्फिश। बिमा बिफाजों जानाय समाव बिदिनो मोजां मोजां गोथाव गोथाव जाबाय। थिग बेबायदिनो गावनि हटेलफोर बा एक्सट्राफोर गाव जुदि खालामनो लुगैनानै अख्रा गोसोजों जुदि थाङोब्ला थिग गोदाव सोराव जायो। बेबायदिनो BPF दोलोखौ नागारनानै BPFनि माखासे जेने नेताफोरा गावनि अख्रा गोसो गावनि एक्सट्रा लुगैनाय बा गाव सिफ जानो लुगैनाय बा माखासे गावनि जे सिदा गोमानो थांनाय बैबायदिखौ नागारनानै दा फैगौ जे BTC बिसायख'थि बेखौ रायजो राजाया होनो थांगासिनो दङ। अब्ला बैसोर माखासे बायदि मानसिफोरनि थाखाय माबायदि जानो मेन बाथ्रायाव थांनायनि सिगां रायजोफोर दा सनितपुराव निउ एभिक्शन नटिस दा बेखौ नोंथांमोना दसे उनाव नुगासिनो दङ। बिल्डिं सन्मान मान थाखा फैसा गारि गुरा मोननायफ्रा दिनै हाग्रामाखौ गारना थांदों। बिसोर जाबाय सेल्फिश, बिसोर जाबाय गाद्दारि, बिसोर जाबाय सार्थपर। न'खरखौनो गारनानै थांदों, गावनि बानायनाय बाउन्डारिखौनो गारनानै थांदों, बारसिनानै थांदों, गावनि लुनाय न'खौनो गारनानै दिनै मानसिया गोबां लिडारा दिनै गुबुन न'खराव थाहैदों। बियो रायजोनि गेजेराव नोजोरा मोजां जायो। समाव दुखुनि समाव अलखदनि समाव बोरायसिम गावनि बिफाजों थाफानानै दिनै संसार जादों। बिथांमोनासो थार लिडार, बिथांमोनासो सैथो बिफानि बिसाज्ला। दिनै जों नुदों BTCखौ सोरजिग्रा गोबां लिडारफोरा हाग्रामा महिलारिखौ गारनानै थांदों। बिथांमोना दिनै थार लिडार। सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंलिमारि FRC आरो लोगोसेनो माखासे FRCफोराव सालबारि FRC आरो बारिखारा FRC फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि RFनि सिङाव थानाय नबिन दैमारि, बुद्धिराम नार्जारि, बिरेन बसुमतारि आरो गासै 40 परियालनो बिथांमोना एभिक्शननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों। सनितपुर जिल्लायाव गासै आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड सनितपुर मोन 8 बिधानसभा समष्टि दङ। बिनिनो मोनसे बिधानसभा समष्टि पुराना सतिया आरो आथिखालनि नौदुवार। बे नौदुवारनि सारिदुवार बे ओनसोलाव गोबां समाव जोङो गोबां जेंनानि मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों गामि सोसननाय, फरेस्ट राइट एक्ट 2006नि गेजेरजों हानि पट्टा होनाय, बे गासैबो खामानियाव जोङो बादा मोनबाय थादों। थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि खामानि मावनायखौ जोङो नागाराखै आरो दाख्लैबावै 6 जुलाइ आसामनि गिबि मन्थ्रिनि चेयारमेनशिपआव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि मिटिं जादोंमोन, जेराव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो हाइ रेंकनि अफिसारफ्रा दङमोन आरो गिबि मन्थ्रिया 2006 FRA एक्ट बायदियै चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे DC सनितपुर DC बिश्वनाथ सानैजोंबो टेलिफनिक डिसकासन खालामदों गिबि मन्थ्रिया जे आद्रा थाबावनाय बिश्वनाथनि प्राय 2000सो FRCनि जे FRA एन्टाइटेलमेन्ट दङ बेखौ होनांगौ आरो 9000सो जि सनितपुर जिल्लायाव दङ बेखौ गोख्रैनो होनांगौ। दा बे खामानिया सोलिगासिनो दङ। चिफ सेक्रेटारि बिथाङा इन्सट्राक्सन होनाय जादों, गिबि मन्थ्रिया डाइरेक्सन होदों। बेबायदि समाव आरो रेन्ज अफिसार सुजित नर बिथांमोननि गेजेरजों बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस थुलुस थासारि सोमजिबाय। बैफोरबायदि माखासे जे BPFखौ एंगारलांबाय, BPFआ गावसोरनो थानानै ज' संसार जालायनाय बायदि ज' आखाइ हमलायनानै
BTCखौ मोजां सालायलांदोंमोन। दा बिमा बिफा आं बेखौ बुंनो सानो बिमा बिफाया जेरैबायदि बिमा बिफानि थानाय समाव मोजां जादोंमोन जेरैबायदि हिन्जाव लाबाय हिन्जाव लानानै संसार जाबाय आलदा जाबाय दा थिग बेबायदिनो दा बैसोरबायदि इयुनाव जुदि सरकाराव जुदि फैयाब्ला बिमा बिफाया जेरै आलदा जुदा जादोंब्लाबो बिमा बिफाखौ बजबफिननांगौ जायोबा बिमा बिफाजों खालामफिननांगौ जेरैबायदि आदला न'खर खुङोबा बा माबा मोनसे दुख सुख जायोबा बिमा बिफाखौनो जेरै नांफिनगौ गोसोखांफिनो बिमा बिफानि जानाय समाव मोजांमोन थिग बेबायदिनो इयुननि समाव जुदि सरकारा फैनो हायाब्ला दा माखासे BPFआव जे खुंनाय BPFनि माखासे रायजोफोरखौ बै समाव BTC एकर्ड जानाय समाव BTC एकर्ड लाबोनाय समाव BPFआ माबायदि सैथो भाबै लाबोदोंमोन नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। दा फैगौ जे BTC बिसायख'थि दा रायजो राजाया माखासे माइनि अख्रा मानसिफोरनि थाखाय पानिशमेन्ट होनो थाखाय